दिनै बे प्रेस मिटखौ खालामनाय जादों। जोंनि प्रेस मिटनि उद्देस्यआनो जोंनि टाउननि गेजेराव थानाय जोंनि रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटाल क'क्राझार टाउननि गेजेराव थानायखौ जोङो दासो जइन्ट डाइरेक्टर अफिस मेडिकेलाव थांनानै खबर मोनबायदि बे हस्पिटालखौ थाबैनो दानि गोदानै लुफुंजानाय मेडिकेल कलेज क'क्राझार बेवहाय मार्च खालामनो नागिरबाय आरो बिनि थाखायनो बे हस्पिटालखौ आरो बिनि स्टाफफोरखौ उथायनानै बै मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल बानायनो थाखाय रेडि जाबाय आरो खोनानो मोनबावबाय गाबोननि गेजेरावनो बिसोरो हस्पिटालनि माखासे जन्थ्रपातिखौ बा जिनिसफोरखौ रोगानो आराम्भ खालामसिगोन आरो जों जइन्ट डाइरेक्टरनिफ्राय मिथिनो मोनबावबाय बिसोरो फेब्रुवारिनि गेजेराव कमप्लिट खालामजोबनांगौ गासिबो बुस्थु बाहानि अपारेशननि जन्थ्रपाति जा दं बेखौ फेब्रुवारियावनो लांनानै बेखौ चालु खालामहैनांगौ होननानै दा जों बेखौ मिथिनानै ट्राइबेल संगनिफ्राय ओरैबायदि दुखु मोनदों जे हस्पिटाला टाउन गेजेराव दङ जे हस्पिटाला दिनैसिम पाब्लिकखौ मोजाङै सेवा खालामबोगासिनो दं जे हस्पिटालनि दारै जोङो जेनेरेल पाब्लिकआ दुखुथिया मानसिफ्राबो बे हस्पिटालाव थांनानै बायदिसिना सिकित्सा खालामनानै सुबिदा दंमोन लामा सामा जेबो उसुबिदा गैया जेरैबो टाउन सहरनि लामाखाय जेरैबो फैनानै बेहाय ट्रिटमेन्ट लाफैनो हायोमोन आरो डाक्टारफ्राबो मोजाङै सेवा खालामबोदोंमोन दिनैसिमबो जेबो दुरनाम गैया आरो जों बे हस्पिटालनिफ्राय जेबो दुखुनांथाव जाथायफोरबो जानाय बा खालामनाय खोनानो मोनाखै बिनि थाखाय जोबोद जोङो सन्तुष्ट'मोन नाथाय बे हस्पिटालखौनो दिनै हथात बै क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव सरजाबनायखौ जों ट्राइबेल संगनिफ्राय बिर'धिता खालामो जों बेखौ मोजां मोना आरो जों बेखौ उथायजानो लुबैया आरो जों उथायनो होआ मानो होनब्ला जोंनि जेनेरेल पाब्लिकआ बेवहाय ट्रिटमेन्ट मोनगासिनो दङ सार्भिस मोनगासिनो दङ बेबायदिनो सार्भिस होबाय थाथों थाबाय थाथों बेहाय गोदानै हस्पिटाल बसायदों जेथिया कलेज बसायदों जेथिया आरो कलेजजों हस्पिटाल थाफानांगौ जेथिया गोदानै कलेज बसायदों जेथिया गोदानै हस्पिटालबो बाहाय खालामनो हायो आरो जोंनि जेनेरेल पाब्लिकआ जेराव दङ बे हस्पिटालखौ बाहाय थाजानानै जोङो ट्रिटमेन्टखौ मोनजानो लुबैयो बिनि थाखायनो जों दिनै गासै क'क्राझार बासिन्दा जानानै गासै ट्राइबेल माहारि जानानै जोङो बेखौ आपत्ति खालामो बे हस्पिटालखौ खुनु पद्धति लांनो नाङा बे हस्पिटाला जेरै दं बे रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटाल होननानै बे क'क्राझारावनो थाबाय थानांगौ आरो जोंनि मानसिया बे हस्पिटालावनो जोंनि डाक्टारफोरनि सेवा खालामनायखौ मोनबाय थानांगौ जों बेखौ आसा खालामो आरो जोंनि बिटिसि लकेल गभर्नमेन्टखौबो जों खावलायहरो बिटिसि गभर्नमेन्ट थासान्दियाव आसाम गभर्नमेन्टआ जेखौ निर्देश होयो बेखौनो गासिबो जुदि मानिजोबनांगौब्ला फालिजोबनांगौब्ला गावनि थाखाय जुदि साननाय गावनि थाखाय जुदि मावनाय गैलाब्ला बेथ' मोजां जानाय नङा बिनि थाखायनो जोङो ट्राइबेल संघनिफ्राय बिथां बिटिसि गभर्नमेन्टखौ खावलायहरो जाहाथे गावनि गभर्नमेन्टआ बे गावनि बिखानि गेजेराव थानाय हस्पिटालखौ मेडिकेल कलेजजों सरजाबाबालानो जेरै रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटाल दङ बे रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालजों थाबाय थाथों आरो हायोब्ला बिनिफ्राय देरसिन माबाफोर अनुस्थान खालामनो हायोबा रुपनाथ ब्रह्मनि नामाव खालामबावथों जोंहा बेखौ मोजां मोननाय दङ आरो आसा खालामनानै दङ जुदि मावोबा मावथों बेखौ जोङो आसा खालामदों आरो गासै ट्राइबेल माहारिया दिनै दुखु मोननाय खिन्थाहरदों जोंनिफ्रायबो जोंनाव सोंहरगासिनो दं दस्रा डिस्ट्रिक्टनिफ्रायबो जे रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ जुदि क'क्राझार माबायाव मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल लाङोब्ला रुपनाथ ब्रह्मनि नामानो गोमोरलांगोन आरो बेखौ रावबो रुपनाथ ब्रह्म हस्पिटाल होननानै बुंनाय नङा गतिके रुपनाथ ब्रह्मआ दिनै साधारन मानसिनि नाम नङा बिनि गुनखौ बुंनानै फोजोबनो हाया भारत स्वाधीन जानायनि उनावनो जेला आसामा प्रथम रायजो जायो बेवहायबो बे केबिनेट मन्थ्रि दंमोन आरो बे 35 बोसोर मन्थ्रि जाबोदों आरो बे खालि बर'नि थाखायल' नङा समस्त ट्राइबेलनि थाखायनो बियो खामानि मावदोंमोन बै समनिफ्रायनो गतिके बे सासे गेदेमाखौ हथात नाम सोलायनानै बिनि नामखौ जुदि क'क्राझाराव गैया खालामनो हायोब्ला आरो उनाव मा थाबावगोन जों मिथिगौ गनेशगुरियाव रुपनाथ ब्रह्म पार्क बिष्णु राभा पार्क दंमोन बिष्णु राभाखौ बिष्णु राभा सेतु खालामना होबाय गनेशगुरियाव रुपनाथ ब्रह्मखौ आइएसबिटि बास आस्थान खालामना होबाय बेयाव रायजो बास आस्थान बास लाखिग्रा नाथाय बे बास आस्थानखौ ओरैबायदि फिसा लिरनानै दोनदों रावबो नुवा आरो रावबो बुंख'वा बेखौ मावख'यो मा आइएसबिटि होननानै दा रुपनाथ ब्रह्मनि नामानो बै समाव बयजोंबो मिथिजानाय दंमोन रुपनाथ ब्रह्म पार्कखौ जोंनि माबाया ट्राइबेल डेभेलपमेन्ट कर्परेसना सालायोमोन बै समाव नाथाय बेखौनो जेला अभारब्रिज खालामो होमब्ला बेखौ पार्कखौ सिफायजोबनानै रुपनाथ ब्रह्मखौ नैबे आइएसबिटियाव लाबोबाय आरो बिष्णु राभाखौ बेयाव बिष्णु राभा सेतु
फ्लाइअभार ब्रिज खालामना दोनबाय आरो गुनानै गैया जाबाय दाबो बे क'क्राझार सिभिल हस्पिटालखौ जुदि रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ जुदि उथायना लाङोब्ला बै क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव मार्च आप खालामना होयोब्ला बे रुपनाथ ब्रह्मनि जेबो थानाय नङा बिनि थाखायनो जोङो बेखौ गिखानाय फैदों बे हस्पिटाला खुनु पद्धति जाहाथे बेजों मार्च जानानै बे मानिनां जोंनि गेदेमा रुपनाथ ब्रह्मनि नाम आरो गुना जाहाथे गोमोरलाङा बेखौ जोङो ट्राइबेल संघनिफ्राय नोजोर होगासिनो दङ आरो बेखौ जों मार्च आप जाजानो लुबैया बेखिनिखौ आङो नोंथांमोननो खिन्थानो हायो। जों ट्राइबेल इउथ लिगनिफ्राय बेखौहाय स्ट्रंलि अपोज खालामो मानोना बे रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटाला जों गासै बर' माहारिजों लोगोसे ट्राइबेल गासै ट्राइबेल माहारिफोरजों मोनसे गिदिर सोमोन्दो थानाय जारिमिनारि नेरसोनथि बे हिसाबै बे रुपनाथ ब्रह्मआ जोंनि सासे गिबिसिन सासे MLA आरो गिबिसिन सासे मन्थ्रिबो जादों सासे गिबिसिन MPबो लोगोसे बिथाङा सासे गिबिसिन BLबो आरो बर'नि जे खन्थाइ मेथाइ बिजाब सुजुनाय बेवहायबो बिथाङा मदाराम ब्रह्मजों लोगोसे लोगो लानानै 1923 मायथाइयावहाय सुजुनानै दिहुनदोंमोन आरो बिथाङा जों गासै ट्राइबेल सुबुंफोरजोंनो लोगोसे थाफानानै बिथाङा ट्राइबेल माहारिफोरखौहाय दैदेनबोदों लामा दिन्थिबोदों बिथाङा जों ट्राइबेल माहारिफोरनि थाखाय मोनसे थैजों सोमोन्दो गोनां सासे दैदेनगिरि बे हिसाबै जों बेखौ गोसोखांथियारि नेरसोन हिसाबै लोगोसे जोंनि थुलुंगायारि नेरसोन हिसाबै बेवहाय क'क्राझारनि उथुमै रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटाल हिसाबै जों मोननो हादोंमोन। दा बे समावहाय गभर्नमेन्ट अफ आसामा जे मोनसे अर्डार हरदों आरो बे SOP मथे बे रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौहाय क'क्राझार मेडिकेल कलेजावहाय शिफ्ट खालामजोबनाय आरो बे मेडिकेल कलेजावहाय रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालनि जेसेबांनाखि स्टाफ दं जेसेबांनाखि मेटेरियेल्सफोर दं बेफोरखौहाय शिफ्ट खालामजोबगोन 31 जानुवारिनि गेजेरावहाय दा बेखौहाय बे थाखानाय जे मेडिकेल थाखानाय जे RNB सिभिल हस्पिटाल बेखौहाय जोंनिफ्राय मेडिकेल कलेजावहाय लांनायखौ जोङो अपोज खालामो बेखौहाय जों लुबैया बियो थाबाय थानांगौ लोगोसे मेडिकेल कलेजाबो जानांगौ मेडिकेल कलेज जानायनि मुङाव जाहाथे रुपनाथ ब्रह्म हस्पिटाला गोमोरनानै थाङा जों बेखौहाय हास्थायो लोगोसे आं खावलायनो सानो जे जोंनि BTCनि जे गभर्नमेन्ट बिथांमोना हायोब्ला गायसनबावनो हायोबा मोजां बे थाखानाय मोनसे जोंनि जातीयताबादनि मोनसे नेरसोन गुबुन जातिफोरनिखौ नाय एसामिसफोरनि थाखाय जेसेबांनाखि गिदिर गिदिर लिडारफोर दं बिथांमोननि थाखाय मोनसे गिदिर गिदिर खाम्फा दं किन्तु जोंनि बे BTCनि उथुमै जायगा क'क्राझार बायदियाव थाखानाय मोनसे नेरसोनथियारि हस्पिटालखौबो जुदि बोखारनानै गैया खालामोब्ला जोंनि थाखाय बुहुत दुर्भाग्यजनक बावैसो जोंना गोमोरनानै थांखाबाय मोनसे रुपनाथ ब्रह्म चिल्ड्रेन पार्क बेखौहाय महात्मा गान्धीखौहाय बहायफैबाय किन्तु जों बिदि होननानै महात्मा गान्धीखौ माहारियारि बिफा महात्मा गान्धीखौ जों नेवसिदों बे नङा किन्तु दोननो हायोमोन गुबुन मोनसे जायगा लानानै किन्तु जोंनि थाखानाय जे रुपनाथ ब्रह्मनि मोनसे मुसुखा दंमोन बावहाय अन्थाइ खाम्फानि बेखौ बोखारनायाबो जोंनि थाखाय मोनसे दुखुनांथाव बाथ्रा जादों जाहाथे बेनिखायनो जोंनिफ्राय बेखौनो रिकुवेस्ट खालामो बिनि नामाव मोनसे आरोबाव मोनसे खाम्फा जाहाथे गायसनफिनो रुपनाथ ब्रह्म जे चिल्ड्रेन पार्क दंमोन बिनि जायगायावहाय गुबुन मोनसे गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां अदालगुरिनि रेवथा सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 50 बोसोरसालिया जथुमायाव एग्जिबिशननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय
फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुम्मायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एग्जिबिशन। बे एग्जिबिशनावनो आबादारि, हेन्डलुम, टेक्सटाइल, फिचारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा। बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एग्जिबिशनाव गला हाफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन।